बड'लेण्ड मिशन निउज आलादा रायजो बड'लेण्डआ सुस्रांजानायनि लामायाव दं। डिसेम्बर दानाव फिन खेबसे सावरायबावगोन। बड'लेण्डनि सावरायनाया मोजाङै फारसे आवगायलांदों। बड'लेण्डखौ थाबैनो होनायनि लामायाव दं। कार्बि आलंनि बर'फोरनो एसटि हिल्स होनायनि खोथा होबाय। बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरा पन्चायत बिसायख'थियाव भट होनो मोनै आयदानि सावरायनायाव आसामनि मावख'गिरिफोरखौ गोरा रावजों सोंखारिदों आरो थाबैनो बिनि सायाव हाबा मावनो आसाम सरकारखौ गोख्रों रावजों बिथोन होयो हाम मिनिस्टारा। आलादा रायजो बड'लेण्डनि सायाव गोबां बाथ्रा सावरायनानै फिन फैगौ डिसेम्बर दाननि नैथि हाप्तायाव सावरायफिननायनि खोथा होयो हाम मिनिस्टार राजनाथ सिंहआ। डिसेम्बर दानाव सावरायनायनि सिगां आसाम सरकारजों खेबसेबाव मिटिं रायज्लायबावगोन होननानै राजनाथ सिंहआ बुंदों आरो बिनि उनाव डिसेम्बर दानाव बड'लेण्डआ जेंनानि सुस्रांनायनि होनायनि इसाराखौ राजनाथ सिंहआ थि बिथोन होयो। आलादा रायजो बड'लेण्डआव सावरायनायाव सोमावसारारि बिथांमोनहा बाहागो लादोंमोन। मुस्रि प्रमद बर' आफादगिरि एबसु, दिपेन बर' लेङाइ आफादगिरि एबसु, रामिय पि नार्जारि, खुंख्रा सरगियारि, खोरोमदाव औवारि आरो सरन्जय ब्रह्म। PGACBM निफ्राय बाहागो लादोंमोन फारियै राकेश बर' आरो गर्जन मोसाहारि। बारग' रायजो सभानि MP उरखाव गोरा ब्रह्म, बारग' लकसभानि MP सानसुमा खुंगुर बसुमतारी, ब्रह्मान बाग्लारि, रोनगोरा नार्जारि। भारत सरकारनि जानानै नखर मन्त्रि राजनाथ सिंह, राजीव गाउबा, नखर नेहाथारि, डाइरेक्टर IB सत्येंद्र गार्ग, जयन्ट सेक्रेटारि NE आरो आसाम सरकारनिफ्राय फारियै कुमार सन्जय कृष्ण, पल्लव भट्टाचार्य DGP आरो हिरेन नाथ IGP बिथांमोना बाहागो लानानै सावरायनाया गोजोनै जोबलाङो होननानै सोमावसारगिरिया फोरमायदों। थेंक इउ बड'लेण्ड मिशन निउज। जोंखौ फल' खालाम आरो बिनि उनावहाय बेबायदिनो अननानै नोंथांमोना लाइक आरो साबस्क्राइब खालाम। जों दासो जौगाफुदों। नोंथांमोननि अननायाव जोङो बे बड'लेण्ड मिशन निउजखौ जों सानसे फोथांना लाखिगोन। धन्यबाद। माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना निमाहा होगोन होनना आसा खालामो।